नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोननिसिम आं मोनसे बे भिडिअनि गेजेराव बेखौ बुंनो सानदों आरो नोंथांमोननि गेजेराव दाखालि आं भिडिअखौ माने कन्टेन्टखौ सोलायसिगोन होनना बुंदोंमोन आं दा नै साइटिंआव दङ दिनै टिकाजिलि साइटिं बियो ओरै क'क्राझार थांनाय बियो ओरै लखिमपुर थांनाय दिनै खाथि जायो आरो एसे थांफिनबावनांगौ ओरै दा बेखौनो सिनारिखौ लानो माने न'आवबो एसे डिस्टार्ब जागासिनो दावराव दावसि जायो ओरैनो दावराव दावसि माने गथ'फोर गेलेनाय मानाय ओरैनो आरो जि दाला दालि दावराव दावसि जायो एसे बेखायनो भिडिअ बानायनायफ्राव दावराव जानायखायनो साइटआव फैदों दा बेनो आरोना आं दाखालि बर्ड होदोंमोन नङा होमबा नोंथांमोननो बेयो माने भिडिअखौ दाखिनि माने आं इडुकेसन हिसाबै आं दा भिडिअ माखासे बुजायनाय बानायबाय थायो नालाय माने आं केटेगरिखौ सोलायनो सानदों आरो ना दा आं बर्ड होदों आरो ना इडुकेसन बिनिफ्राय एन्टारटेनमेन्ट ओमफ्राय मोनसे पिपल ब्लग मोनसे होदों आरो ना मोनथामनि गेजेराव बबे बर्डआ बांसिन मानसिफ्रा दांनानै बबेखौ मोजां मोनसिनो बेखौ नोंथांमोना दांनानै आंनो खोन्थादो माने बर्डखौ आं होदों होनाया दा बे बर्डनि गेजेरजोंनो नोंथांमोना जुदि आंखौ ना बेयाव नोंथांमोना एन्टारटेनमेन्टखौ मोजां मोनदोंबा एन्टारटेनमेन्टखौ आरो मा होनो मोजां मोनदोंबा बे इडुकेसनखौनो दा बेयाव मोननै माबा मोनसे जादों आरो ना इडुकेसनावबो मोनसे एसे फैहां आरो एन्टारटेनमेन्टआवथ' 100 जाहैनोसै 100% जानोसै मोनसे 65% मा जाना दं आरो ना इडुकेसना आरो एन्टारटेनमेन्टआ बांसिन जाना दं दा बबे मोनसे बर्डआ 100% जाहैगोन बेखौनो आं चुज खालामसिगोन बे भिडिअनि गेजेरजों आरो माखासे जि मोनसे इडुकेसनावबो एसे बर्ड मोनदों बेखौबो आङो एसे गेजेर इडुकेसन हिसाबै रियेलिटि मोनसे बुजायगोन आरो नोंथांमोना दा लाबोगोन आं एन्टारटेनमेन्टखौ नोंथांमोना जि लुबैदों बेखौ आं लाबोसिगोन दा बेनो समाजनि आरो हारिनि समाजाव मा जादों मा प्रब्लेम जादों बेखौ आं माखासे बोखां लाना फैगोन दा माखासे बयबोथ' गोरों नंखाया बयबोथ' मावनो गोनां हाबाखौ मावालाबानो बेलेग हाबासो मावो नङा होमबा मानसिफ्रा हारिनि गेजेराव सोरबा हारिनि थाखाय मावनो थांनाया सोरबा थाखानि थाखाय जालाङो सोरबा मोजां मावनो थांनाया मोजांखौनो मावलाङो दा मोजां मावनायनि खोथाखौ नङा जाय गाज्रि बेरेखा मावलांदों बैफोरखौसो हानानै मोनसे माखासे एन्टारटेनमेन्ट खालामनो आं नाजागोन आरो नोंथांमोननि सापर्ट थायोबा आं नाजालांगोन आं मावलांगोनबो आरो बेयाव गाज्रि मोननांगौनि बाथ्रा गैया एन्टारटेनमेन्टआ मोनसे मिनिहोनायबो बुजायो आरो लाजि फोनांनानै बुजायो बेयाव लाजि फोनांनाय मिनिं फैया बेयाव एन्टारटेनमेन्ट माने इन्ट्रेस्टखौ बुजायगोन बेफोराव एन्टारटेनमेन्ट हिसाबैनो मोनसे जौखोमबो इन्ट्रेस्टबो जागोन आरो मा नोंथांमोननो बेखिनिखौनो बुंनानै मिथिहोनाय जाबाय आं लाबोगासिनो बर्डनि रिजाल्टखौ बाय